बेहाय BPF दोलोनि मन्त्रि चन्दन सारा UPPL दोलोआव जयनिं जागोन बेनिखायनो दा गोबां UPPL दोलोनि मावथिफ्रा नैबेयावहाय नेनानै दङ चन्दन सारखौ वेलकाम खालामनो थाखाय दायो चन्दन सारा फैगासिनो दङ UPPL दोलोआव जयनिं जानो थाखाय बै काजलगाव फिल्डनिफ्राय थाबायबोबाय काजलगाव बाजारसिम गासैबो बियो जाहैबाय चन्दन सारनि सापर्टारफोर दा बिथाङा गावनि सापर्टारफोरखौ गावनि मावथिफोरखौ लानानैहाय UPPL दोलोआवहाय जयेन जानो फैबाय आरो नोंथांमोना नैबे गोजौआवहाय न' सिङाव नुनो मोनदों बे गासैबो चन्दन सारजों लोगोसे फैफानाय गोजा पाब्लिक माने दिनैहाय चन्दन सारजों लोगोसे UPPL दोलोआवहाय बिसोरबो जयेन जाजोबसिगोन आरो बे न' सिङाव थानायखिनिया गासैबो ओमफ्राय नोंथांमोना बे बाहेरायाव ओमफ्राय नोंथांमोना नैबे बाहेरायाव नुनो मोनदों बे गासैबो
थाखानाय इउपिपिएल दोलोनि साफा साफा मेम्बारफोर गोजा आरो बिसोरो ओमफ्राय नैबे न' सिङाव थानाया जाहैबाय चन्दन सारजों लोगोसे फैफानाय गोजा बिसोरो नोंथांमोना नायनो हागोन बिसोरना दा भर्ति जाना दं आरो हाबगासिनो दंबावो माखासे गसंनानै दङ सिङाव हाबनानै नायनि साबैसे सुबुं दङ बे न' सिङाव गासिबो आरो गोबां सुबुंफोर नुनो मोनथारनानै गासैबो चन्दन सारजों लोगोसे फैफानाय साफा साफा बिपिएफनि मेम्बारफोर गोजा आरो बिसोरो बे न' सिङाव थानायखिनिया सिङाव जिरायनाया गासैबो चन्दन सारजों लोगोसे फैफानाय बिपिएफ हान्जानि साफा साफा मेम्बार गोजा बेखायनो Indrajit Kumar Brahma, President Jiran District, Bolsu, Ashok Kumar Brahma, one of the Vice President, Central Committee Bolsu, Jiran Bimal Bosumotari, AGS Central Bolsu, Samansa Bosumotari, General Secretary BSU, Jiran District, Ravipur Haq, Vice President Jiran District, BSU, Ravipur Haq, Vice President Jiran District, Arvind Borua, Ward Commissioner, Amar BPF Masa dari Kadagwa Bora, kita baru cuma dua komisi. Martin Nadari, ex-MLA from Nisima Chennai, Martin Nadari Namoreo, kami kabar ini jangan lupa. Amar Brahma, Jiran District Youth BPF Amar Brahma को मैं आपको जरूर बताऊंगा। Ramul Bosumotari, Jiran District AGS Youth BPF, Jiran District AGS Youth BPF, कैसे तो आपको जरूर बताऊंगा। Tengah boro, boleh berhasil, kita rakam itu hoy, atau rakam BPF hoy, kita आपको जरूर बताऊंगा। Nomor tiga Bosumotari, kepada DCDC Vice Chairman, kita akan mengucapkan Ramana Bosumotari, ex-BPF, kita akan mengucapkan Nirendra Brahma, ex-BND, kita akan mengucapkan Vishnu Brahma, ex-Volunteer Force, kita akan mengucapkan Bagaimana Malaysia, Kendri Hokia, Jilah Hokia, Vishnu, Amar Netah Kalau BPF, Netah Kalau, kami yang akan menjadi apa perlu, Vishnu Netah, including our partner, network, ini UPPL teruskan oleh UPPL Adoso, UPPL Hubungan Kembali, aku tidak kami boleh kapolda Amri di sana, polda Adoso di sana, aku hari jam, kaki yang tidak, dari kebanyakan ajaib, ini orang anak parti yang mereka hafal, UPPL Kendriya Neta, Jilla Neta hafal, dan akan dijawab. Yang bisa mulai, bahkan hafal mulai, haji join bahwa akan UPPL Neta, yang bisa, mereka yang orang Danuria, bisa membantu mereka hafal mulai ngobrol basic.
Omar Basman Islam dia sedikit orang ni orang tu. Omar Basman Islam dia. ये दौर के ऊपर यूपी के दौर ये कानून तो पूरी हाँ ini bukan berapa apa yang sandung sini good माबा दं टटेल बेसेबां जन दं बेखौ नोंथांमोना हिसाब होगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था सारुखालि नायनो हागोन नै ओरैबो गासिबो दिनै चन्दन सारजों लोगोसे जयनिं जाफैनायफोर बिपिएफ दोलोनिफ्राय आं बाहेरायाव ओंखारलांनोसै लास्टआवहाय ओमफ्राय नोंथांमोननो खोन्थानोसै कारण आही तक दिन बिला हमार कारण बहुत कथा दा जेसेबांनाखि नैबे न' सिङाव जिरायनाय नोंथांमोना नुनो मोनदों बियो दा बावैसो बिपिएफ हान्जानिफ्राय चन्दन सारजों लोगोसे फैफानायफोर गोजा टटेल दङ जाहैबाय दिनैहाय बिपिएफ हान्जानिफ्राय जयनिं जानाया 3200 जन फुरा दं आरो बेयावहाय चन्दन सारजों लोगोसे दिनै बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआवहाय जयेन जाफैबाय आरो दा बेखौ नोंथांमोननो रोखा खोन्थाहरबाय दा हिसाबखौ आङो सोंनानैसो नोंथांमोननो खोन्थादों दै 3200 जन टटेल